खुलुमबाय बर'खौरांनि स्टुडिअ आं मनिल दैमारि बे समाव बर'खौरां मोनसे रादाब होनो थाखाय आखायाव लादों बे समाव बर'खौरां मोनसे राजखान्थियारि रादाब होनो नागिरदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 22 नं कख्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय गुदलिगाव पिसिडिसिनि बागाजानि मोनसे बिसायख'थियाव फोसावदिं मेल खालामदोंमोन अदेबानि कख्लाबारि समस्तिनि इउपिपिएल हान्जानि बिजाथि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सोंथियाव ओरैबायदि फोरमायथियो बिटिआर रेकर्डखौ हाग्रामा महिलारि बिथाङा कन्स्टिटिउसनेल राइट नङा होननानै बुंनाया प्रमद बर'आ बुंदों हाग्रामा महिलारिया बिथांखौ इन्डियान कन्स्टिटिउसनखौ मोजाङै फरायफेराखै आरो बिथाङा मोजाङै रोङा होननानै बुङो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रमद बर' खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायथियो बिपिएफआ गोबां धरना खालामबाय दं बिटिसि बिसायख'थि जानांगौ होननानै सिरियालै मा फोरमायगोन धरना होनायनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो बिथांमोननि धरना होनायजोंनो बिसायख'थिया थाबै जायोबा मोजां माने बिपिएफआथ' थांनाय 17 बोसोराव धरना होग्रा आन्दोलन खालामग्राफोरखौ मिनियोमोन इनसार्ट खालामोमोन दा दिनै बिथांमोना धरनायाव फैदों दुखुनांथावा बेसो कि बिसायख'थियाथ' दिनै नङा गाबोन जागोन बिसायख'थि बिनानै बिथांमोना धरना होदों रायजो राजाफोरनि दुखु खैफोदनि थाखाय धरना होआखै हा खुरखादों दैमाया गोबां हा लांबाय मानसिफोरनि बिनि थाखाय धरना होआखै गरिब मानसिफोरनि आइवा पिएमवाइनि न' जब कार्डनि फैसा जाजोब्बाय बिनि थाखाय धरना होआखै दा नंखायनो दिनै जिखौ होदों बिथांमोना राजखान्थि लाबा लाबनि थाखाय होदों हाग्रामा महिलारि बिथाङा 6 माहनि बारा जाबाय सिटनिफ्राय गैया जानाया 6 माह जालांबाय दा दिनै बिथाङा सिट माने बिबाननिफ्राय ओंखारनानै एबा बोखारजानानै बिथाङा उन्दुलाङाखै दा ओंखायनो रायजो राजाफोरखौ बेस्थ' खालामनानै होदों धरना हो रेलि खालाम दिल्लीयाव थां दिनै सोरबा दिल्लीयावबो फाथायहरदोंनो जाय बिथांमोना मैयासिम हाग्रामा महिलारिखौ दोखो दोखो रायोमोन बिथांमोना बिथांनिफ्रायनो फैसा लानानै दिल्लीयाव आरो इलेक्सन नांगौ होननानै थांदों दा बे मानसिफ्रा खुनु समाजनि फारसे दायित्व गैया माहारिनि फारसे दायित्व गैया गाव जि सानो बेखौनो खालामो गाव जि सानो बेखौनो मावो बेजों हारिया माबा मोनसे लाब एबा माबा मोनसे खहा जागोन बे आं साना बिटिआर गोरोबथा जाबाय गोरोबथाया मोगथां महर मोनगासिनो दङ बिनि उनाव रायजो राजाफोरनो गासैबो कलेज इउनिभारसिटि मोनगोन जौगानायखौ मोनगोन दिल्लीनिफ्राय थोंजोङै अनसुंथाइ फैगोन गासैबो सोरगिदिं जौगानायखौ फैगोनखौ नुनानै हाग्रामा महिलारिया समखिखांदों जिहेतु बिथाङा मावनो हायाखिसै दिनै उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बुंनानै रायजोफोरखौ थगायनो नागिरदों बिथाङा बावैसो सिगां बुंदों बिटिआर रेकर्ड बिटिएडिखौ बिटिआर खालामनायाव बियो कन्स्टिटिउसनेल राइट नङा होननानै बुंदों बिथाङा मा फोरमायदों बियो कन्स्टिटिउसनेल हाग्रामा महिलारि बिथाङा कन्स्टिटिउसनखौ फरायाखै कन्स्टिटिउसनाव बियो रोखा रोखा लिरनाय दङ पेरा 14 माने गभर्नरा जायखिजाया ओनसोलनि सिमाखौ सोलायनो हायो मुंखौ सोलायनो हायो बे मोनसे कमिसननि गेजेरजों जायो कमिसना अलरेडि दाजाखाबाय दा बे हिसाबै दिनै बेयो संबिधाननि गेजेरजोंनो जादों आरो बिथांमोना गाबोन हाइकर्ट सुप्रिम कर्ट आरो मायबा इन्टारनेसनेल कर्टआव थांबाबो बेयाव जेनगोन बियो रोखा दा बिखौ बिथांमोनाबो जेबो खालामनाय नङा खालि बिसायख'थि जासान्दै रायजो राजाफोरखौ एसे माने मिसलिड खालामनो थाखाय उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बुंगासिनो दङ बावैसो सिगां बिश्वजित दैमारि बिथाङा बिटिआर रेकर्डखौ बरायदों नाथाय खाम्फा आरो प्रबिन बर' हाग्रामा बिथांमोना बिथांनि बरायनायखौ मोजां मोनाखै नाथाय दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुनो मोनबाय थादों नाथाय मा फोरमायदों प्रबिन बर' बिथाङा बर' माहारिनि सोमावसारनायाव खुनु बिथांनि जेबो अबदान गैया बिथाङा उल्थां फाल्थां खोथा बुंनायनि जेबो बेयाव गोनांथि गैया दिनै बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांजों बिपिएफआव हाबनानै गरसे गरनै खामायदों बेखौ जों बयबो नुदों नाथाय हारिनि खुनु मोनसे जेंनायाव बिथाङा गोब्राबै मालाबाबो खामानि मावबोआखै दा दिनै बिटिआर गोरोबथाया बेसेबांबा सुबुंनि मुंख्लं जानायाव मानसिफ्रा थाखा फैसा गारनानै बेसेबांबा खस्थ' जानानै बिटिआर गोरोबथाया जादों बे गोरोबथाखौ उल्थां फाल्थां बुंनायनि प्रबिन बर' बायदि मानसिया जेबो मोन्थाय गैया गुबुन फारसेथिं दिनै खाम्फा बरगयारि आरो हाग्रामा महिलारि बिथांमोना गावसोर खालामनाय जि गोरोबथा बेखौ बिटिआर गोरोबथाया नंखाय होननानै फोरमान खालामसिगोन होननानै गिदों नाथाय बे गोरोबथायाबो मोनसे जारिमिनारि गोरोबथा बिएसिआबो मोनसे जारिमिनारि गोरोबथा दिनै बिटिआरआबो जोंनि हारिनि थाखाय नांगौ मोनसे गोरोबथा बेजोंनो एनडिबिनि जेंनाया जोबदों बेजोंनो जोङो गोबां स्कुल कलेज इउनिभारसिटि मोननो हासिगोन बेफोरबायदि गोरोबथाखौ बिथांमोना उल्थां फाल्थां बुंनानै हारिनि मोनसे सोमावसारनायखौ लाजि फोनांनायनि बादै जेबो गैया दिनै खाम्फा बरगयारि बिथांमोना जोंनि थाखाय माने गोबां समनि सिगाङावनो संग्राम खालामदोंमोन दिनै संग्रामाव गैला
बिथांमोना जेबो खोथाखौनो साना हारिनि थाखाय गावबा गावनि थाखायसो थांनाय 17 बोसोराव खामानि मावबाय हारिनि थाखाय मोनसेबो खामानि मावाखै बिथाङा इडुकेसननि इएम जानानै गंसेबो फरायसालि प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै मास्टार थिसननो हायाखै बिथांनि असे बिदायानो बेसेबांबा बोसोर डाइरेक्टरेट जाबाय जोंनि जेंनाफोरखौ मोनसेबो माने सुस्रांनानै होआखिसै हाग्रामा महिलारि बिथाङाथ' उल्थां फाल्थां बेखौ बेबायदि लिडारनि सिङाव आरो रायजोआ 10 बोसोर थानांगौबा हारियानो धंस' जागोन